डिफेन बर' सारा दिलीप कुमार सैकियानि सायाव काउन्टार होफिननायखौ मानो होफिननो हायाखै गोनां डिफेन बर' आफादगिरि सारा मारैहाय फुथुला बायदि जाबाय थाखो मारै फुथुला बायदि जाबाय थाखो नोंथाङा माब्लाबानि समाव इउपिपिएल प्रमद बर' सारनि सरकार दैदेननायाव गोजावलाबाय थायो माब्लाबा बिजेपिनि दैदेननायाव गोजावबाय थायो प्रमद बर' सारा बुंदोंमोन गावबुराबो जाया आङो होननानै बुंदोंमोन दिनै गावबुराबो जायै सुबुङा दिनै गुड इभिनिं एभरिवान आंनि गासैबो गेदेर उन्दै गासैखौबो लानानै फिन खेब आं नोंथांमोनजों सावरायनानै दिनै बे गोजोन बेलासि समाव नोंथांमोनजों नुजाफैलायबाय दा बे समाव आङो नोंथांमोनजों माखासे खोथाखौसो सावरायनानै आं दिनै भिडिअ नुजाफैनायनि खारना बेनो जाहैबाय जोंहा दायो बर्तमान ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों नङा होमबा दिलीप सैकिया एमपिआ अर्थात जोंहा इउपिपिएल आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियना दैखोनानै हरनाय दिल्ली पार्लियामेन्टसिम फाथायहरनो हानाय जोंहा उदालगुरि जिल्लानि दिलीप सैकिया बिथां एमपि नङा होमबा बिथाङा गोबांथार माखासे बाथ्राखौ बुंदों जोङो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों थाखानाय जोंनि बिटिआरआव हा हुखौ गुबुनफ्रा बायनो मोना मानो मोना होननायनि खारनाव जोंहा बे मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन होननाय मोनसे सोदोबानो दंखायो जेब्ला समनिफ्राय बिएससि बिटिसि एकर्डखौ खालामबोदों बै समनिफ्रायनो बे माखासे रुल्सआ दंखायो जे बिटिआरआव बा बिटिसिआव हा ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफ्रा हा बायलाय फानलाय खालामनो मोना बा ट्राइबेलनि जायगायाव हा बायलाय फानलाय खालामनो मोना आरो ट्राइबेलफोरनि जायगायाव बा एसटिफोरनि जायगायाव बिथांमोना गुबुन जातिफ्रा हाबनो हाया होननानै बा हाबबाबो जाखि दङ बिथांमोनाबो हा हुखौ फाननो मोना होननाय जों नुनो मोनखादों दिनैनि दिनाव जों बेखौ नुनो मोनदों जे जिथुनाखि दिलीप कुमार सैकिया एमपि उदालगुरिनि नङा होमबा मोनसे समाव जों बेखौबो रायखांनो गोनां सनितपुर जिल्लानि रांगाफारायाव हेलिकप्टार गाखोलायनानै जोंहा मानगोनां एबसु आफादनि आफादगिरि दिफेन बर' सारा मा हिसाबै जे बिथांनि जानानै भट बिनानै होयामोन बिजेपि दोलोआव भट हो दिलीप सैकिया बिथांखौ एमपि खालाम देरहाहो जेरैखि जाया दिल्लीसिम एमपि फाथायहरनांगौ बिथाङा बर' हारिनि थाखाय बर'फोरनि थाखाय बा बर' समस्यानि थाखाय बिथाङा खामानि मावगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै जों बहा नुनो मोनदों जों बहा दिनै नुनो मोनदों जोङो दिनै नुनो मोनदों बिजेपिनि जिथुनाखि दिलीप कुमार सैकिया बिथां एमपिआ बर' हारिनि थाखाय हेंथा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों थाखानाय जिथुनाखि बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बर' सुबुंफोरखौ हुलुस्थुर खालामनो नागिरदों थाखानाय जिथुनाखि बिटिसिआव बर' सुबुंफ्रा ग्रोम ग्रोम रायजो जाखानाय बिथांमोनखौ होस्रांनानै गुबुन हारिनि मानसिफोरखौ सोनो थाखाय बिथांमोना खबजा खालामगासिनो दङ दिनै जों बेखौबो जों साननो गोनां बाथ्रा जानो गोनां फैबाय थानाय इलेक्सनाव जिथुनाखि जानो गोनां बिसायख'थियाव नङा होमबा बिजेपिआ हारसिंलि इलेक्सन गेलेनो नागिरदों बे बाथ्राया रोखा जानानै दङ 40टा समस्तियावबो गेलेगोन होननानै हेमन्त बिश्व शर्माया मोनसे रोखायै नटिस फोसावनायखौ जों नुनो मोनदों बिनि गेजेरजों जुदिहाय बे बाथ्राया थारैनो सैथोब्ला आरो बिजेपिआ इलेक्सन गेलेनानै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय देरहालाङोब्ला बेखौ हले हुसियार जाना थाखानाया मोजांसै बर' फिसाफ्रा मिथिबायना बेखौ हले जानजि खाफ्रानानै थाखादो बर' फिसाफ्रा बहाबा गोदाव सोराव खारनानै थाहैसै होननानै नङाब्ला जेबो राहा गैया दा बेनिखायनो जानो गोनां इलेक्सननि सिगाङावनो थिरांथा लाखानांगौ जे बिजेपिखौ जोंनि बिटिसिनिफ्राय आउट खालामनायनि मिथिबायना बिजेपिखौ आउट खालामनायजों लोगोसे सोरखौ नोंथांमोना मिथिखागौ सोरखौ दिलीप कुमार सैकिया बिथांखौ बिटिआर ओनसोल बा बिटिसि ओनसोलनिफ्राय आउट खालामनो हायोब्लासो नोंथांमोनहा बिजेपिनि नेताफोरखौ बिटिसि ओनसोलनिफ्राय आउट खालामनांगोन आं सानदों साफ्रोमबो जोंनि बिजेपिनि सोद्रोमाफ्रा बिजेपिनि जानानै खामानि मावग्रा बिथांमोनहा जायखि सनितपुर जा बिश्वनाथ जा जायखि बिटिआरनियानो जा माने नोंथांमोनाबो हायोब्ला दानिफ्रायनो हुसियार जानानै थाखानाया मोजां मानो होनबा नोंथांमोना बैफोरबायदि बिजेपिनि दोलोजों माबोरैहाय सथबनानै खामानि मावबाय थानो सानदों आं बुजिगौ नोंथांमोना सुबिदा माखासे उसुबिदानि खारनाव बै समाव नोंथांमोना बिजेपिआव थानानै खामानिखौ मावबोनो गोनां जाबाय नाथाय दाथ' बुजिनांसिगौ ना दा बुजिनानै मोनबाय जे बिजेपिनि रावा माबोरै थांगासिनो दङ बबे एंगेलजों थांगासिनो दं बेखौ बुजिनानै जों दानिफ्रायनो आनज्रायखानाया मोजांसै आरो जोङो माब्रैबा बिटिआर ओनसोलनिफ्राय बा बर' एलेखानिफ्राय जोङो बिजेपि दलखौ आउट खालामनो हायो बेखौ सिन्था खालामनांसिगौ आरो लोगोसे बिजेपिखौ चान्स आरो सुबिदा होग्रा जोंहा बुंनो थाङोब्ला प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारानो बिथांमोनखौ सुबिदा आरो सुजुगखौ होगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलाव जिथुनाखि सोलिफुबाय थादों जा ट्रेन्डिं जाबाय थादों दिलीप सैकिया बिथांखौबो प्रमद सारानो बुंहोदों नामा होननानैसो आं सानो नोंथांमोना दा मा सानो बेखौ आं जेबो मिथिया नाथाय जोङो दासिमबो नुनो मोनाखै अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानगोनां आफादगिरि दिफेन बर' सारा दिलीप कुमार सैकियानि सायाव काउन्टार होफिननायखौ मानो होफिननो हायाखै
मानो होफिननो हायाखै नोंथाङानोथ' दिनै बिथांखौ एमपि महरै फाथायहरदोंमोन नोंथाङाथ' रायजो राजाखौ रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों बिथांनो भट होहोदोंमोन नोंथाङानो बेखौ जयजुक्त खालामहोनानै दिल्लीयाव पार्लियामेन्टआव नोंथाङा एमपि महरै गसंहोदोंमोन दिनै बिथाङा दिल्लीयाव थांनानै मालाबानि समाव पार्लियामेन्टआव थांनानै बिथाङा माब्लाबानि समाव बर' हारिनि थाखाय बा बर'फोरनि जेंनानि थाखाय खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों नामा नाथाय दिनै जों अकस्मातलि नुनो मोनबाय मा बर' समाजनि हेंथायैसो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों अब्ला माबोरैहाय बेसेबां लासिं सिं बाथ्रा बियो साननो गोनां बाथ्राया बेनो जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानगोनां दिफेन बर' आफादगिरि सारा मारैहाय फुथुला बायदि जाबाय थाखो मारै फुथुला बायदि जाबाय थाखो नोंथाङा माब्लाबानि समाव इउपिपिएल प्रमद बर' सारनि सरकार दैदेननायाव गोजावलाबाय थायो माब्लाबा बिजेपिनि दैदेननायाव गोजावबाय थायो नोंथाङा माबोरैहाय बेफोरबायदिबा बर' समाजनि नोंथाङा सासे आफादगिरि जानानै बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै माबोरैहाय समाजनि थाखाय खामानि मावलांनो हागोन दा जों बेखौ लुगैया जे बर' फिसाफ्रा बिजेपि सरकारनि आथिं सायाव थानांनाय बा गुबुन हारिनि आथिं सायाव थानांनाय मोनसे समनिफ्रायनो गोबाव बोसोर जोङो हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामनानै एनडिएफबिनि बिर जोहोलाव बिथांमोना हाथियार हमनो गोनां जाबोदोंमोन बिथांमोनहाबो दिनै गावसिनि नाजानायखौ सिमांखौ फुरा खालामनो हायासै बिटिआर सुक्तिनि गेजेरावनो बिथांमोनाबो आखाइ थिखोजोबनो गोनां जाबाय स्टप थानो गोनां जाबाय बिथांमोना गावसिनि सोमावसारनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय दिनै बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि दैदेननायावनो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि खावलायनायावनो बिथांमोनाबो लैहोर लैहोर गाव गावनि हाथियारखौ लानानै अस्त्रखौ लानानै सरकारनिसिम गथायजोब्बाय अब्ला दिनै जों बर' हारिया माजों नांफिनबावगोन हा हु इज दिलीप सैकिया सोर सासे बर' हारिनि थाखाय जुदि मोजां खामानि मावग्राब्ला दिनैनि दिनाव बिथाङा बर' समाजनि थाखायसो सानै हयै बाथ्राफोरखौ बुंगौमोन नाथाय दिनै जों नुनो मोनाखै माब्लाबाबो नुनायबो नङा बे संसारा बेलथायलांथों थेवब्लाबो दिलीप कुमार बायदि फारौ जाग्रा मानसिया माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावा होननानैसो आं सानो मिथिबायना बेखायनो जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोर आरो पलिटिसियानफोर नोंथांमोनाबो गोसोआव लानाया मोजां मालाबाबो नोंथांमोना बिथांमोनखौ बबेबा मोनसे बिबानाव नाथाय मालाबाबो एमपि बिबान सिप बिबान एमएलए बिबान बेफोरखौ होनानै दादोनखा आं बेखौसो सिगाङाव नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामखानाय थाबाय दा जाय हक मोनफ्रोमबो जोंनि बर'नि पलिटिशियानफ्रानो गुबुन हारिखौसो लोब लादों भटखौ बिदों बेखौ भटखौ मारैबा मोननो हागोन बेखौ सिन्था खालाम नाथाय बिथांमोनखौ बबेबा मोनसे बिबानावल' दोननानै दोन नाथाय एमएलए एमपि बानायनो मालाबाबो सिमां दा सुजु मिथिबायना बेफोरबायदि सिमां सुजुयोब्ला जोंनि बर' हारिया बै बिथाङा दिनै इएम जागोन गाबोन जिएम जागोन गाबोन एमएलए जागोन एमपि जागोन मिनिस्टार जाहैगोन लासै लासै बर' हारिया जोबस्रांलांगोन अब्ला जोंनि बर' हारिया दायो खुगायावल' जों ज' जानोसै होनबाय थाबाबो जानाय नङा जाय हाग्रामा महिलारियानो जा सोरबा प्रमद बर'आनो जा प्रमद बर'आथ' जिबायदि बाथ्रासो बुंखाबाय हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ दासिमबो गाबोननो जिरायनो होनबा जिरायगोन ज' जानायनि थाखाय सावरायनो होनबा सावरायगोन नाथाय प्रमद बर'आ मा बुंदों मिथिबायना ज' जानायनि बाथ्राखौनो बिथाङा बुङाखै मालाबाबो इउपिपिएल हान्जाखौ गारनानै मालाबाबो बे गावनि दैदेननाय सरकारखौ गारनानै मालाबाबो माने ज' जानो हाया होननानैसो बिथाङा बुंदों नांगौब्ला हाग्रामा महिलारिया फैथों बेफोरबायदिसो अब्ला गावजों गाव गं फारलायबाय थायोबा बोरै जागोन गावजों गाव गं बायलायलायाबा बोरै जागोन जों मालाबाबो नुहुराखै जे बर' हारिया खौसे जागोन नाथाय मोनसे समखौ नेनानै दं बर' हारिया बबे समखौ मिथिगौ ना जेब्लानाखि बै समाव जादोंमोन जोंनि बर'फ्रा आलाय सिलाय गोदाव सोराव दाउसा मावरियाफोरबायदि गुबुननि आथिं सिं थानांनाय गुबुनजों गादब जानाय नेवसि जानाय जेरावखि थाया मानो उग्रपन्थी होननानै बुंजानाय जेरावखि थाया मानो बर' हारि साला निलायजु जात लासिं सिं जात लाजिनो रोङै जाथि जेब्ला बुंजागोन अब्लासो जोंनि बर' हारिया खौसे जाफिननायनि लाइनाव फैगोन अब्ला बै समाव थांग'नोसै जोंनि गोरोबथा समा अब्ला जोंनि बिटिआर आरो बिटिसिनि पावार एन्ड फांसना सिलिंखार जालांजोबसिगोन ओरैनोब्लाबो जाखाबाय नङा होमबा ओरैनोब्लाबो जाखाबाय जोंहा 100आव गैयाबाबो 90% थांखाबायानोसै आरो मा दंबावो जोंनाव 10%ल'सै बे 10%खौबो जुदि हगारनानै लायोब्ला सेवहांगार जोंनि बर' हारिया सेवहांगार जागोन बेखायनो जों साननाय हनायखौ मालाबाबो खम दाखालाम साननाय आरो नाजानाया जेब्लायबो थानांगौ जोंनि बर' हारिया माब्रैबा खौसे जानो हागोन जों बेखौ सिन्था खालामनांसिगौ आं बुङाखै जे बबेबा इउपिपिएलनि फारसेल' जानानै आं बुङाखै जे बबेबा बिपिएफ हान्जानि फारसेल' जानानै नाथाय जोंनि दा नोजोराव गोग्लैगासिनो दङ जे बिपिएफनि हाग्रामा महिलारि सारा बार खौसे जानो थाखाय खावलायगासिनो दं नाथाय जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा खौसे जानायनि थाखाय बिथाङा मालाबाबो सिन्था खालामाखै दिनै सिन्था खालामदोंब्लाबो बिथांनियाव ओरैबायदिसो जानानै दङ जे नांगौब्ला हाग्रामा महिलारिया आंजों फैथों बिपिएफ दोलोखौ नागारथों बिपिएफ हान्जाखौ खतम खालामजोबनांगौ जिर' खालामनांगौ जाहाथे बिपिएफ दोलोआव रावबो थाया नैफोरबायदिसो जुजिगासिनो दङ मा आरो सानबावदों नामा जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि जोंहा दिफेन बर' सारा अर्थात एबसुनि आफादगिरि दिफेन बर' सारा आरोबाव सोरबा गुबुन जाथिनो भट बिनानै होबावनो थांबावदो आरोबाव हेलिकप्टारालाय मा फ्लाइट गाखोनानै थां बहाबा थांनानै आरोबाव लखिमपुर धेमाजिथिं थांनानै बिजेपिनो उमुखा तुमुखानो भट होननानै आरो बिनानै हैबावदो दिफेन बर' सार मिथिबायना नोंथाङा सासे बर' हारिखौ दैदेनगिरि जानानै
बर' हारिखौ सामलायगिरि जानानै दिनै नोंथाङा अल बर' स्टुडेन्ट इउनियननि बिबानखौ मोननानै गासै रायजो राजा हारिखौ नायनायनि दायथ'आ नोंथांनाव जानानै दङ। प्रमद बर' सारा जि सासे थगायसुला बेयो नंखाय बाथ्रा बुंग्रा बेखौ बयबो मिथिजोबखाबाय आरो दिनै नोंथाङाबो जुदि बेफोरबायदिनो जायोब्ला मालाबाबो बर' हारिया जौगानाय नङा होननानैसो आं सानो आरो फोथायनाय नङा बेफोरबायदि आखलबा दिनै एबसुआ मानि खारनाव सोंखारि जानो गोनां जायो नोंसोरबायदि लिडारफोरनि थाखायथ' सोंखारि जानो गोनां जायोना। प्रमद बर' सारनि सायावनो गोबांथार मानसिफ्रा रायजो राजाफ्रा आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा सोंखारिनो हमबाय दिनै आरो गाबोननि गेजेराव दिफेन बर' सारखौबो सोंखारियोबा बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदिनो पाब्लिकफोरजों आइ आफा जाम्बा जाम्बिफोरजों बर' फिसाफोरजों बखि जाबाय थानोसै नामा? बखि जानाय खामानिखौ मावब्ला बखि जाखागोन बखि जायै खामानिखौ मावब्लासो बखि जानाय नङा। बेखायनो आं सानो मालाबाबो गुबुन हारिनि थाखाय जानानै भट बिनानै दाहो गुबुन हारिखौ मालाबाबो जयजुक्त खालामनो दासान। जोंनि बर' हारिया माबोरैबा डेभेलप जागोन जोंनि बर'फ्रा माबोरैबा जौगालांनो हागोन जोंनि आइ आफानि मेगननि मोदैया माबोरैबा रानलांगोन जोबलांगोन नै बिनि थाखायसो सिन्था खालामनानै जोङो अरायसम बाथ्रा बुंनाया मोजां होननानै आं सानो आरो दा जाय हक दिनै जोङो प्रमद बर' सार बायदि सासे थगायसुला जानानै थानो सानोब्ला बे बिराद गिदिर फाब जागोन। मानो होननानै बुङोब्ला प्रमद बर' सारा बुंदोंमोन गावबुराबो जाया आङो होननानै बुंदोंमोन दिनै गावबुराबो जायै सुबुङा दिनै सिएमनि बिबानाव खावथं जिरायगासिनो दङ। सिएमनि बिबान लानानै सिएमनि सिटआव खावथं जिरायगासिनो दङ। हाग्रामा महिलारिखौ थाखाबाय थानाय सरकारखौ फेजेननानै गावसो मोख्रा बुन्दा बायदि खावथं जिरायनानै दं। बेफोरबायदि जायोब्ला मालाबाबो जोंनि बर' हारिया जौगानाय नङा होननानै आं सानो। दा नोंथांमोना सोर मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। प्रमद बर' सार बायदि जोंहा अल बर' स्टुडेन्ट इउनियननि बा एबसुनि आफादगिरि दिफेन बर' साराबो फुथुला जानानै थानांगौ नामा? जेरै दा प्रमद बर' सारनि साबिया हेमन्त बिश्व शर्मानावसो थायो नङा होमबा? साबिनि थालायासो बिथांनाव दङ। बिटिआरनि थालायानो जाहैबाय प्रमदनि आखायाव दं आरो बिटिआरनि साबिया जाहैबाय आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि आखायाव दङ। अब्ला बेफोरबायदिबा जोंनि बर' हारिया जौगानो हागोन ना? मालाबाबो हानाय नङा। जेसेबांखिनि स्किम फैयो मा फैयो फान्ड फैयो गासिबो हेमन्त बिश्व शर्मानि थ्रुयैसो गासिबो फारि जागासिनो दङ। नङाब्लाथ' गैया जिर' बिटिआराव मिथिबाय जिर' प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेबो लाबोना फैनो हायाखै। जेरै बुंदों मानसिफ्रा क'क्राझार टु बङाइगाव स्पिड ब्रेकारल' मावनानै होनो हादों होनना बुंदों ना थिग बेनो जागासिनो दङ मिथिबाय। नङाब्ला आरो बिनि अनगालाय आरो माथो मावबावदों होननानै जों बुंनो हानाय जेबोआनो गैला मोनथिबायना? दा बेखायनो जोङो हुसियार जा सांग्रां जा। जोङो दायो सांग्राङा सोर जानांसिगौ? नों आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनासो सांग्रां जानांसिगौ। जोङो सोरबायदि सरकारखौ नांगौ सोरबायदि सरकारखौ नाङा बेखौ रायजो राजा आइ आफानि आखायावसो दंसै। नोंथांमोना साननो हानाय हनो हानाय बुजिनो हानाय गोहो मेलेम नोंथांमोनाव दङ। इसोरानो सोरजिना हरखादों जेब्ला इसोरनि बिथोन बायदियै नोंथांमोना सोलिलांनो नाजायोब्लानो थगायनाय हुदाखौ गारोब्लानो जोंहा चिफ मिनिस्टारफ्रा बा सिएमफ्रा एमएलए एमसिएलएफ्रा अब्लानो जों बर' हारिया जेननांगौनि खुनु खोथा गैया होननानै सानो। आं दाबो बुङो बेखौनो नोंथांमोना बिपिएफ आरो इउपिपिएल मोनफ्रोमबो दला पलिटिक्स हान्जाया जोंनि बर'फ्रा खौसे जालाय गाबोननो बिजेपिया जोंनि बिटिआरनिफ्राय आउट जानांगोन ना जानाङा। गाबोननो बिथांमोना खाफाल बुगोन खाफाल हमगोन। साननैसो सिगाङाव एसेबाबो मिथिदोंमोन प्रमद आरो हाग्रामा महिलारिया ज' जामारोब्ला मा जाबावगोन होननानै बिथांमोना एसे खाफाल हमनो गोनां जादोंमोन मिथिबायना? साननो गोनां जादोंमोन सिन्था जादोंमोन सिन्था दरा हाबदोंमोन बिथांमोनाव। नाथाय दिनै बै अबस्थाखौ नुनानै जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बिजेपिखौ गोदाव सोराव जाजानो गिनानै माने खौसे जानो नागिराखै मिथिबायना? अब्ला बेखौ सुबिदाखौ सोरनो होनो नागिरदों? बिजेपिनो। बिजेपिया जे बिटिआरखौ कब्जा खालामनो नागिरदों बेखौ मानो बुजियाखै? नोंथांमोना बुजिनानै बुजियै बायदिसो अख्रा खामानिजों अख्रा गोसो लानानैसो खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै आं सानो। स' थेंक इउ स' माच। आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंलिया। नोंथांमोनहा गोबाङानो बुजिनो हाखायो गोबाङानो मिथिखागौ। बेखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला मोनफा मोनफा बयबो लाइक कमेन्ट होनो दाबाव।